खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खनसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 28 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आरो नोंथांमोना फान्जामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि जिउ खुंथायाव माखासे सोलायनाय फैनो हागौ, नाथाय बांद्राय जिंगा दासि। बे सोलायनाया जौगानायनि गोदान खाबुफोर लाबोगोन। नखरनि सोद्रोमाफोरजों सम हगार। दिनै नोंथाङा सोलोंथायारि हाबायाव गिदिर जाफुंसारनाय मोनगोन। जिउ राहायारि जिउआव सांग्रां जा। माखासे हाबाफोरा नोंथाङा आसा खालामनाय बायदि मोजां फिथाय मोननाय नङा। बबेखानि गोसो हमथा आरो जाफुंसार जानो थाखाय सानफ्रोमबो नाजाबाय था। वृष राशि। रांखान्थियारि बिथिङाव नोंथाङा खाफाल गोनां जागोन। गोजाम रां थिसननाया मोजां फिथाय होगोन। नखरारि जिउनि जेंनाफोरा बारग'गोन। सावस्रिया मोजां जागोन। दावबायनाया जाथावना जागोन। मोजां मोनलायनाय जिउआव खुसिनि आबहावा थागोन। मिथुन राशि। दिनै नोंथाङा दावबायनो थाखाय गोबां सनानि खाबु मोनगोन। नोंथाङा जिउ राहायारि जिउआव फोथायथि गोनां नुनो मोनगोन। गोब्राब नाजानायनि फिथाइया लासै लासै फैनो हमगोन, नाथाय गोसो हमथा। हाखु-दाखु जेबो थिरांथा दाला। सोमोन्दोआव अननाय आरो फोथायनाया बांगोन। पार्टनारजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन। कर्क राशि। हारसिं सुबुंनि जिउआव सासे जर'खा सुबुंनि हाबनाय थागोन। जायफोरा सोमोन्दोआव दं, दिनै सोमोन्दोआव खाथियाव बांगोन। गोब्राब नाजानाया फिथाय होगोन। दावबायनो थाखाय गोबां खाबुफोर थागोन। नोंथाङा नोंथांनि आंगोफोरनिफ्राय अननाय आरो मदद मोनगोन। दिनै गावनि जिउ लोगोरिजों सिगांनि बाथ्राफोरखौ दासावराय। बेयो सोमोन्दोआव गोरोबलायैखौ बांहोनो हागौ। सिंह राशि। समाजारि मान सन्मानआ बांगोन। सावस्रिया मोजां थागोन। जिउ राहा दावगानायनि थाखाय गोबां खाबुफोर थागोन। गोलाव दावबायनायनि खाबु थागोन। माखासे सुबुंफोरा आजै-आजौनि सम्पथिखौ उनमोनथाइ महरै मोननो हागौ। रमान्टिक जिउआव गोसो बोनो हाथाव महरफोर फैगोन। बिसि-फिसायजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन। कन्या राशि। दिनै माखासे थागिबिफोरा गोदान न'आव हाबनो हागौ। फोथायनायजों गोदान जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांगोन। नोंथाङा नोंथांनि आंगोफोरनिफ्राय अननाय आरो मदद मोनगोन। नों सासे उन्दै समनि लोगोखौ लोगो मोननो हागौ। गावनि खामानियाव गोसो हो। दिनै मानसिफ्रा नोंथांनि मोनफुंनायफोरजों थुलुंगा मोनगोन। समाजाव बाख्नाय जागोन। नोंथाङा बादायलु आनजादफोराव गोबां जाफुंसार जानो हागौ। तुला राशि। दिनै गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय खामानिया जाफुंसार जानो हागौ। जिउ राहायारि जिउआव खामानिनि उफ्रा बिबानफोर थागोन। राङारि हेफाजाब मोनगोन। गोदान सम्पथि बायनो थाखाय मोजां सान। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि जिउ राहायारि जिउआ मोजां जागोन। समाजाव नोंथाङा गोबां मान मोनगोन। गावनि सावस्रिनि फारसे गोसो हो। मोनसे सावस्रिनां जिउ राहा लाखि। रां आरो सम्पथिजों सोमोन्दो थानाय नांलायनायफोरा बांनो हागौ। साननि जागायजेन्नायाव फिसा-फिसौ जेंनाफोर जागोन, नाथाय नोंथाङा मोनफ्रोमबो जेंनाफोरजों जुजिनायाव जाफुंसार जागोन। धनु राशि। दिनै नोंथाङा जिउ राहायारि जिउआव जाफुंसारनायनि सिरि गाखोगोन। समाजारि हाबायाव सांग्राङै बाहागो लागोन। जिउआव दावगानायनि थाखाय गोबां सनानि खाबुफोर थागोन। फरायसाफोरा बादायलु आनजादफोराव जाफुंसार जानो थाखाय गोब्राब नाजानांगोन। दिनै
गावजों गाव बुजिलायनाय आरो गोरोबलायनाया नोंथांनि सोमोन्दोआव साबसिन जागोन। पार्टनारजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन। मकर राशि, गोदान खामानि जागायजेननो थाखाय दिनैनि साना साबसिन जागोन। जिउ राहायाव गोबां गेदेर सोलायनाय फैगोन। नोंथाङा नखर आरो लोगोफोरजों रंजानायजों बुंफबनाय बुब्लिफोरखौ रंजानो हागोन। रांखान्थियारि आयदायाव नोंथाङा खाफाल गोनां जागोन। गावनि जिउनि लोगोरिजों सम हगार आरो बेलासियाव गावनि पार्टनारजों माखासे जुनिया सानथांखि बानायनो मोजां सान। कुम्भ राशि, फरायसाफोरा बादायलु आनजादफोराव गोबां जाफुंसार जागोन। गावनि सावस्रिनि फारसे गोसो हो। मोनसे सावस्रिनां आदार जा। समाजारि मान सन्मानआ बांगोन। गावनि जिउ लोगोरिखौ जोथोन ला। मीन राशि, रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। मावख'आव नोंथांनि रोंग'थि आरो रोंग'थिखौ बाख्नायजागोन। माखासे थागिरिफोरा गोदान न' एबा गारि बायनो सानथांखि लानो हागौ। दिनै नोंथाङा जायखिजाया समाजारि हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।